आरोना मालाय बाजैहा गुमा गोथाव बाथोन आं नादां आराम ओंखाम गुदुंजों जाहैनोसै मावनानै जाग्रा बायदि नुखायो इउटिउबार सारा जोंना बिदि फुनानै ओरै बुनांगौ ना आफा दावदै ओरै माबायाव गेजेराव ना बाजै थांनाया खफि जाफिनगौमोन बेदर मोनजानाय बालाय नङा होमबा दा उइनाय खालामनारबायगोन जोंखौ गैला नै थाङै थुङै हाखांनानैसो बोरै गब्रायखो होनबा जारला बुलथुखौनो एख'नांबाय दा नै लोगोफोर जोंहा गायगासिनो दङ बेवहाय जिबौ दं जाहैबाय लोगोफोर माइ फुनायावहाय सासेया होख्रावलायथारदोंमोन ओमफ्राय बाजैया नागिरगासिनो बबेथिंसो दां लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान ब्लगाव बयखौबो गोसो गोथारै बरायबाय बिनिफ्राय दिनै जोंहा रायजोआवहाय माइ गायनो नागिरदों आरो लोगोफोर माने रायजोआवहाय माइ गायखायो जोंहा माने बिनिफ्राय फुनानै एबारसिनो गायगोन आरोना लोगोफोर बिनिफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांदो माने ज' माइ फुनाया इन्टारेस्ट जायो गायनाया इन्टारेस्ट जायो बाजैमोन ओरै आदामोन आयंमोन गासिबो दंजोबो आरोना नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम गोसो गोथारै गावसिजोब चल' नायलांबाय थादो स' नोंथांमोना जोंनि गामिनि रायजोनि मन्दिरखौहाय नायनानै लाग्रोदो नै बेयो आवाथि सावग्रा बेनिफ्राय ओरैथिं स्टर रुम जाहैबाय नैबे लोगोफोर नैबे मन्दिरनि ओरै सानजाहानो जाहैबाय नै नायना लादो लोगो रं फुगासिनो दं आरोना फुखांनानै गायगोन नायना लादो लोगोफोर नोरसिना आयंमोन दं ओमफ्राय नै सासेया आलि खोगासिनो दं आरोना आगाव ओमफ्राय खाथियाव थांनानै खेबहैनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था ओइ औ खय बिगामोनलाय आयं साराय 3 बिगा ए दे होमबा नैबे आदाहा माने साहा फुदुंदों ना ओमफ्राय नोंहा नायहरगोन नामा आयं गावबुराया बोरो गावबुराया ए र' खाथियाव थांना खेबहैनोसै दा नै लोगोफोर नायनानै लादो माइ फुनायखौहाय खिथुजोंसो खेबनाय जाबायलै ओमफ्राय ओरैथिं नै नागाव सारमोन लागाव नै ओरैथिं बाजैया फुगासिनो दं आरोना आंहा ओमफ्राय नै आखाइ जाबाय आंहा हारसिंसो नैबावहाय लोगोफोर ओमफ्राय ओरैथिं फुलागासिनो दं आरोना माने खाथि फुजाबबाबो माने हाब्रु रेजेरलायो ओरैथिं नै एसे गुवार आरोना दब्लायनैसो जागोन आंहा देनां बाजैमोन बायदि माइ फुनो गायनो गोरोंखौसो लायनांगौ ओमफ्राय नै गायनो फुनो रोङैखौबाथाय जाया मा होनदों आनै औ लाब गैया ओमफ्राय नै ओरैथिं ज' फुनो बरिया इन्टारेस्ट जायो आरोना औ हा रायजोयैनो ओंखारना समायोथ' आरो हौवा हिन्जाव औ दे बिदिनो लाबाय था दा समाव दे लोगोफोर आं बिराद गोबाव जाबायमोन माइ फुयैया ओंखायनो आं दा नोंथांमोननो एसे देखायनो नागिरदों माबायदि जायो आंना स्पिड जाया दे रायजोफोर बिदि फुनानै ओरै बुनांगौ ना आफा दावदै ओरै माबायाव गेजेराव ना बाजै बिदि बुदोलाय ओमफ्राय आरो ओरै फुदोलाय बेखौ लावनोसै ओमफ्राय आरो ओरै फुदोलाय रायजोफोर थारमाने नैबे हाब्रुखौ खारहोनांगौ आरोना ओमफ्राय उनावहाय ओरै खालामदो ओरै गायदो ओरै खालामदो ओरै गायदो जाबाय बेनो रायजोफोर सेंग्राफ्रासो रोङा कमेन्ट खालामहर बेनिफ्राय सिख्लाफ्राबो एसे ओइ आदा रुमुआ माइ फुनो रोंलायलायगौ होनना कमेन्ट खालामहरो आरोना गान दामनाया जिखुनु जाबाय रायजोआव दामदो आरोना लोगोफोर माइक दङ जाबाय दे जाबाय ओमफ्राय नै केमेरामेना ओरै नायहर आदा रंजालि सिफासो दे लोगोफोर बिराद माने दाखोर दं आरोना खस्थ'थार बाजैया हना होबाय माने बेखौहाय
आरो मोनजायै बारायावसो गुरु बारायावसो लाबोबाय होनबा बेदर जाहोजागौमोन ना गाबोन आद्रा दोननानै गाबोन जांख्रा बिनो जानो बिनांगौ जाहैबाय नै ओरैथिं जिरायनानै थानायखौ बखि हरगासिनो दङ हिनजावफ्रा बाजैमोनहा जामफ्राव जुमफ्राव लेथ्राथार बावला हासै लोगोफोर नै लादो औ मोनजायै बारायावसो लाबायना लोगोफोर माने दिनै बिस्थिबार नालाय जेबो जाला माबा साहा मुरिल' जासिगोन दिनै हाजोबाबा गाबोन बेदर जानो बिनांगौ जाहैबाय गावबुरानाव मा बाजै लोगोफोर जों हाला आरोना नै जोंहा हासिगोन नैबे जों गेजेराव थबस्र' सिमा दंखायो आलि ओमफ्राय नै बे बिसिबांबा गुवार दङ आसलफ्रा हायाखै दाबो आस्ते आस्ते बा खुन्थुलु केमेरामेन जाफैदो केमेरामेन हासिगोन जों हायो माइ फुसिग्रा गोजाजोब गायसिग्राजोब मालाय बाजैमोनहा माइ गायै गायैनो 5,000 6,000 खामायनो हाबायनो मोखांफ्रा नायजालाना बेखौ हाखांबा दसे जिरायथ'नोसैलै रायजोफोर रायजोफोर नै नायनानै ला नैबेखौ साफा खालामथारनांगौ मैलाथार ओमफ्राय आंहा नै आखाब्रै हाबाय आरोना ओमफ्राय नैबे जों आखाबा जासिगोन जोंना गामिनि गावबुराया नाम्बार 1 मामोनलाय ब्रह्म मन्दिर गयबारि ओमफ्राय आदा माथो मोनजायै बारायाव लानांगौ थोहां जाबाय नालाय जांख्रा जाजागौमोन ना खय बिगामोनलाय आदा बेवहाय गायै 3 बिगासिम जौखौ दिनै फाइनाल आदसा दे बेखौ माने फुखांनानै गायसिगोन आरो आरामनो माने जों लागोआव मोननै रायजो दं जाहैबाय लोगोफोर जों लागोना नाम्बार 1 ब्रह्म गयबारि ब्रह्म मन्दिर जाबाय बिनिफ्राय ओरै जोंनि खोलाथिंजाय माने सेकेन्ड नाम्बार ब्रह्म मन्दिर दं जाहैबाय एसे मानसिफोरखौ देखायनांगौ आंखौबो नुदों होननायनि दिनै आयं फुरहित ओमफ्राय आं गेजेराव हाबबाय आरोना बेदर मोनजाबा साबसिन जाथारगौमोन दा रायजोबो नायलांबाय थादो दा गायनायखौबो नाय जिखुनु जाया फुखांखासै बुनानै देखायलाय बाजै दा लोगोफोर नै जोंना आयंआ आलि दानगासिनो दं दानखांनानै खोगोन आरोना सेंग्राफोर नोंथांमोनहाबो माने मावनानै जानांगौब्ला बिदि खस्थ' खालामनानै जानांगोन आरोना आलि खोनाय माबानाय गायनाय फुनाय समावहाय खोथियाया जा मोजांलै ना लोगोफोर नायदो बरिया गोजौ जाखाबाय ओमफ्राय ओरैथिंबो दंबावो आरो लोगोसेनो ओरैथिं नै रानलानानै दोनजोब्बाय आरोना गासैयावबो ओरै गासिबो नै लोगोफोर जोंना आयंआ मेंबायबो दानो मेंबाय एकदम फैजेननायनिफ्रायनो खदाल जावै सेस बोरायबाय हाथाया नै बे माबाखौ रायजोनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बेंदां हाथाया थाइसेल'सै बेना आयं हाथायाबो थाइसेल'सै बोरायबाय लागाव जोंना नै मबाइल थबाइल सिजोब्बाय आरोना ओइ आदा नायहरलायबा बे बाजै बेवाइफोर मोननायखाय बे बुनायखौ एसे देखायनांगौ नङा आं भिडिअ हगारनो नागिरदों नालाय इउटुबाव बे आदा फुनायखौ नायदो मालाय बाजैहा गुमा गोथाव बाथोन आंना दा आराम ओंखाम गुदुंजों जाहैनोसै मेंनानै बेखौनो गोथाव दे गुमा गोथाव माबेसे जाखो माब्रै जाबाय नास्राय मानै थोबायहाय बेनो आराम जानोसै
फिसौसोनोसै हनै माब्रै जिबौ माबाजों आसलसो दस्रासो बियो दन्दा दन्दा नङालै लोगोफोर जोंहा दा नै ट्रेक्टरा हालेवगासिनो दं आरोना बरिया मोनबाय ओमफ्राय ओरैथिं हालेवखांबाय आरोना माखासे ओमफ्राय दा माखासे फुगासिनो गैखाला दसे जिरायनोसै आरोना फुखांनायनि साहा लोंनोसै नै ओरैथिं बाजैमोन मिस्टि गैयादांलै औ बिनिफ्राय लोगोफोर दा गायनायखौ डाइरेक्ट खोन्थानोसै आरोना गायनो रेडि जाखाबाय नै फुनो हाखांबाय औ साहा मोनलोंबाय जोंना हौवाफ्रा ओरैनो थाथारोलै बाजैया हौवा गोथौथारना माबा मा होनोमोनलाय हौवाफोरखौ बिराद रागा जोंबाय बाजैया नै बेसेबा गोथौ आदै बारबावोसो नैबे साइनबर्डखौ नायनानै ला लोगोफोर गयबारि ब्रह्म धोरोम मन्दिर कमिटि आरोना आं सिङावहाय एसे हाबना देखायनि आयं मथा मथि बेयो बेसेबां सनावहाय गायसननायमोन बेयो नंगौना नङा बेयाव होनाया 1965 औ गाना दिगदार खालामबायलै नै माइक दंलायलायबाव गान दामनाया 1984 आव कमप्लिट औ ओमफ्राय आं सिङाव हाबना एसे देखायनि बेवहाय आवथि सावो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मन्दिरनि ओरै सानजाजों बरिया जोंनि गामिनि जोंनि रायजोनि पुरहित आयं बेनो जाहैबाय आमथिसुवानि गोदान बोसोरनि जेखिजाया माबायावनो माने आयंखौहाय आवथि सावनायावहाय लेंहरनाय जायो आरो खाथि जैग' होनायावहाय आयंआ One six आव ओरै लाबोब्रा ओमफ्राय दा दसे थानानै नों मानोबो मा दङ रायजोना लान्च पेकेट बा नै फुरि मिस्टि बावसो दे ओरै खेबदो दाना ओरै दानसै गोथाव जागासिनो आसला साहा लोंनाया साहाया बोरै साहाया गैया सफैथ'वाखै होमबा नै सारमोनहा गायजेनबाय सारमोनहा आरिगोरबाय लागाव बै सावरियाव होबाय सावरि फैद' बाजैमोन फैद' गायसावसै बेखौनो आंबो गायग्रोसै लोगोफोर रागा जोङो बांद्राय भिडिअ खालामबा माने बे बोराय मबाइल लायोब्रा मिन्थियाना इउटुबा मा होनो फेसबुकआव मा होनो दा नै लोगोफोर जोंहा गायगासिनो दङ बिथिं माखासे ओमफ्राय हरै माखासे गायगासिनो दं ओमफ्राय नै बेसे बुरजा हाखो नायना लादो बुरजा हाबायथ' दब्लायनै दब्लायथाम दब्लायब्रै दब्लायबा 6 7 बिनिफ्राय नै बेवहाय नै दै जाफाव दं आरोना ओमफ्राय आंहा गायखांबाय आंबो केमेरा अपेन खालामबानो दाय जायोलै माइ गायना मा मबाइल थुबाय थायो होननानै इउटुबाव एसे हंगारना होनो नागिरबाबो जाया नै आसल ओरैथिं र' नै ओरैथिंबो गायदों बिस्रा सानजाथिं सिदा जाबाय ओमफ्राय ओरै हाजिरा लागासिनो दङ ना सारगासिनो दं नै जोंहा आयंआ दे मा मोनखो नोंलाय मा मोनखो ना हमगासिनो बाव सासेया
जिखुनु जाया मानसिफ्रा गाज्रि मोनो ना मोनथोंसै भिडिअ बानायबा एसे ना मोनदों ना जा नास्रायफोर बाथोन देनानै जाहैदो औ जिखुनु जाया दा हानायाव होनोसै लोगोफोर माने मबाइल थुबाय थाबा भिडिअ खालामबाय थाबा दाय जायो नालाय आं सोनानैसो लादों आरो ना दा आंनिबो प्लास्टिकआव सोना लानोसै जाहाथे हाब्रु नाङा ओइ सारा गायगासिनो जोंना मावनानै जाग्रा बायदि नुखायो इउटुबार सारा जोंना मोनलांगोन बियो मा होनोमोनलाय खाफाल गोनां जागोन आरो मावनानै जाग्राखौ मोनगोन आगै मोननै ओरैथिं नै गायगासिनो दङ हिनजावफ्रा औवानि थियाव लागाव ओरैथिं जोंहा ब्लेक कब्रा बायग्राबो दं ओरैथिं जों खालामफिनदा ओरैनो थायो बिसोरना ओरैनोसोलै लिडारफोर जाबायना मालाय आं बारा स्पिड गायनो रोङा मिथिबायना रायजोफोर बिथाङा गायगासिनो बेखौ बारा थुम लाजाया आरोना खावसे बेखौ आङो दोननांगौ 10 बारसोल' गायगोन खनसे गायगासिनो दङ खनथाम खनब्रै खनबा 10 बारनि बारा जागोन दा गय सान रायजोफोर बे माइखौहाय ओरै लानानै थाब ओरै फिसा खालामना ओरै खालामनांगौ आरो सिख्लाफ्राथ' गायनो रोंखाबावासो ओरै सोदो हाब्रां गैया ओरै सोदो बास ट्रेक्टरा गब्रेनासो थाबाय आरोखि ना एन्जर जावनाय ना खुसेंग्रा जावनाय मोनथाय जिखुनु जाया गब्रनासो थाबाय नै नायना लादो जोबनायावहाय हाखाबाथारबायमोन उफाय गैला नैबे मन्दिर साजों मानखोलांनांसिगोन बियो दाजोबो नै दब्लायसे बेसेबा गिदिर दंबावो आरो ओमफ्राय नै जों गायनाया औ आधा बेलायावनो हाबाय एकथासिम गायनोसै एकथा ना देरथा जाबाय नै नागावगासिनो आसला केमेरा अन खालामबाय थाबाबो दाय जायोलै मबाइल सेरबाय थायो उमुगा होननानै आंनि सिगाङावथ' होननो हाया सिरि सिरि होनखोमायो हिनजावफ्रा ओरैनोबा हौवाफोरखौ बिराद रागा जोंदों ओरैथिं थानायफोरखौ आरोना नै थाङै थुङै हाखांनानैसो बोरै गब्रायखो होनबा जारला बल्थुखौनो एख'नांबायसो नामा अयनायलै ओइ मारै जाखो जाला हाखानायावसो दा लोगोफोर गायखांबाय आरो माइया हाबाय सानसेनो फुङाव फुबाय बेलासि गायबाय लागाव हाजोब्बाय आरो ना कमप्लिट ट्रेक्टर थाबथालायबाय उफाय गैला ट्रेक्टर मोनसे बिहराबाथ' हाखानाय नंला बिसोर लिंहराबा दा गायखांबाय आराम दसे जिरायनोसै मोसौ दोस्लायखानांसिगोनसैलै ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियाव फोजोबजोबनोसै लोगोफोर मेंनाया जाला र' एसे बाजैमोनहा बोरै फैजानो गिनांगौ आंहा बुलथु एख'नानै जाबावगोन बियो दानस्रिलाग्रायानो नै हाबसोनानैसो दङ जारला जाबायना बेखौ बख'नो हाबा मोनसेमोन जारलालै ट्रेक्टरबाथाय